लोगोफोर नोंथांमोननो आं दिनै मोनसे एप्स लाबोदों। बे एप्सआनो जाबाय नोंथांमोनखौ जोबोद हेल्प खालामगोन। मानो होनब्ला जों गावनि मबाइलजोंनो गुबुनखौ हेल्प खालामहरनो हानाय आरो गुबुननो गावनि मबाइलजोंनो माबायदि बेखौ मोजाङै फोरोंहरनाय बे एप्सनि गेजेरजों नोंथांमोना दिन्थिहरनो हागोन। थारैनो गावनि स्क्रिनखौ नोंथांमोना रेकर्ड खालामनानै नोंथांमोना बेखौ गुबुननो फोरोंहरनो हागोन। लोगोफोर बे एप्सनि मुङा जाबाय एजेड स्क्रिन रेकर्डार। नोंसोर बेखौ प्ले स्ट'राव फैनानै बेखौ एजेड स्क्रिन रेकर्डार ना ओमफ्राय जेड स्क्रिन रेकर्डार नैबेहाय फैखाबाय एजेड स्क्रिन रेकर्डार। थारैनो लोगोफोर गोबां इउटुबफोरानो बे एप्सखौ बाहायो। बे एप्सजोंनो गोबां इउटुबफोरानो गुबुनखौ सहाय खालामहरो आरो जिखुनु जाया भिडिअ हरनाया गावनि मबाइलनि गेजेरजोंनो जुदि नोंथाङा एबा इउटुबारफ्राबो बे एप्सनि गेजेरजोंनो गावनि जिथुनाखि हेल्प खालामनो गोनां खोथा आरो प्रजेक्ट बेखौ गावनि मबाइलजोंनो बानायनानै हेल्प खालामहरो आरो जों बेखौ नायै एबा फल' खालामनानै जों मिन्थिनो हायो माबायदि खालामब्ला मोजां जागोन। लोगोफोर बेखौ आं ओंखायनो आंना बेहाय आनइनस्टल नैबेयो आनइनस्टल आरो बेयो अपेन ओंखारदों। जुदि आंना बेहाय डाउनलड खालामनाय नङामोनब्ला अब्ला आंना बेहाय मा ओंखारगौमोन इनस्टलल' ओंखारगौमोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेहाय इनस्टल बुना हो। जेथिया नोंना डाउनलडा कमप्लिट जागोन अब्ला इनस्टलिं होनना देखायगोन। अब्ला बियो इनस्टल जुदि जाखांब्ला दान जाब्ला अब्ला नोंथांमोना बेबायदि अपसनखौ नुनो मोनगोन। आंना बेयो दानखा आरो बेजोंनो नोंथांमोननो आं रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो बुंगासिनो। लोगोफोर थारैनो बियो एप्सआ जोबोद मोजां एप्स आरो गावनि मबाइलाव नों मा मावदों मा मावा बेखौ थारैनो नों इजिनो रेकर्ड खालामनो मोनगोन। लोगोफोर नैबे गोजाया आं दैथायगासिनो दं नैबे गोजाया लोगोफोर नैबे गोजाया सरि जायाखै र' गोजासिमबोला बेखौ नोंथांमोना बेखौ खोमोरना लानोबो हायो। नोंथांमोना बेखौ दिन्थिनो हेल्प खालामहरनोबो हायो आरो बे टाइम लाइनखौ नोंथांमोना नैबे टाइम लाइनखौ टाइम खारबाय थानायखौ नोंथांमोना अफबो खालामनो हायो। बियो जोबोद मोजां एप्स। थारैनो इउटुबफोरानो बेखौ बाहायनानै हेल्प खालामहरो। नोंथांमोनाबो जुदि नोंथांनि गार्लफ्रेन्ड एबा न'खरनि मानसिया जुदि माबा मोनसे मिन्थियाखैब्ला अब्ला नोंथांमोना बे एप्सखौ बाहायनानै मिन्थिहोनो हागोन एबा सहाय खालामनो हागोन। लोगोफोर दिनैनि बे गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायहरदों जे एप्सआ माबायदि आरो बेखौ सालायनाया माबायदि। नोंथांमोना थांब्लानो जाबाय एजेड स्क्रिनआव बुना हो। ओमफ्राय नोंथांमोनना सायाव बेबादि फैगोन। बेखौ नोंथांमोना आंना रेकर्ड जागासिनो ओंखायनो आंना दा बेबादि सोलिगासिनो। नोंथांमोना बेहाय बुना होबानो जाबाय। लोगोफोर बे थारैनो जोबोद मोजां एप्स। नोंथांमोना बेखौ बाहायना ला आरो नोंथांमोना गुबुनखौबो हेल्प खालाम बेफोरबायदिनि एप्सखौ लानानै। लोगोफोरा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ बुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेटआ नोंथांमोननिसिम गिबियै सहैयो। लोगोफोर आं बिदिनो गोदान एप्स लानानै नोंथांमोननो फैबाय आपल'ड खालामबाय थायो। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ जुदि मोननो लुबैदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ बुना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेटआ नोंथांमोननिसिम